Guluनि गोदान एक्टिविटी नै बेयावहाय आङो कालार फुनना होबाय एयावहाय रेड कालार बियाव ब्राउन कालार सियाव येल्लो कालार डियावहाय ग्रीन कालार दा बियो एखौ नागिरै नागिरै रेड कालार फुननांगौ आरोना ओमफ्राय बिखौ नागिरै नागिरै ब्राउन कालार फुननांगौ ओमफ्राय नै ग्रीन कालारखौ डियाव फुनगासिनो बियो आरो फुनजोबबाय फुनासै माथो दे दाना येल्लोआ मा कालार येल्लोआ दे माखौ फुनगोन रेडा अबे रेडा नायदो नैबाव नायदो अबे कालार रेडा नै अबहाय दं दे मोजां फुन थाबनो हो येल्लोखौ फुनसै येल्लोआ अबहाय नै नायदो बे मा दाना सिखौ नागिरनानै फुनदो दे औ दे बिदि बे सिखौ नागिरै नागिरै गासिबो गासिबावबो लाइनाव दंजोबो नालाय ओमफ्राय बियो बेखौहाय फुनजोबनांगौ आरोना येल्ल' बेबायदि ओमफ्राय दाना मा कालार फुनबावगोन दे मा कालार फुनबावगोन दा येल्ल'खौनो फुनबावनोसै येल्ल'आ अबहाय दं दे माखौ फुननांगौमोनलाय येल्ल'आ माखौ फुननांगौमोन नङा बे नङा येल्ल' ना बियो औ बेखौ बे मा नैबे लेटारा बे मा बे सि औ सिखौ फुनजोबदो नागिरनानै येल्ल' फुनजोबदो सिखौ औ फुनबावदो येल्ल'